खुलुमबाय रायजोफोर गोजोन मोनाबिलिनि अननाय सिबिनाय गाहाम हामलायनायखौ नोंथांमोनसिम बावहरबाय। दा बे समाव आङो नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आरो लोगोसे बावैसो सोलिबाय थानाय माखासे भइस रेकर्ड बेखौ आं नोंथांमोननो खोनासंहोनो सानदों। दा बेनि सिगां आङो बेखौनो फोरमायनो सानगोन जे थांनाय 30 एप्रिल सेन्ट्रेल जेलनि सिङाव जिहेतु बैसागु फोरबो फालिनाय जाबाय। दा खालि जोङो गोबां बाथ्राफोरखौ सिङाव बिथां जोहोलाव बिथांमोननिफ्राय खोनानो मोनबोनानै गोसोफ्रा उसुखुथु थानो सुखुयै गोसो गुद मोननाय जाबाय। आरो लोगोसे बिनि उनावहाय जोंनि जोबजानानै दोनजानाय जाय फासिनि अर्डार मोननाय जोहोलाव बिथां बिष्णु एबा आफादाव बेखौ बेरेमा होननानै जों मिथियो। दा बिथाङा जोंनि बर'निनो मोनसे अर्गेनाइजेसन IPWO होननाय इन्डिजिनियास पिपुल वेलफेयार अर्गेनाइजेसन होननाय आफादनि आफादगिरि बिथां सचेन्द्र बसुमतारी उदालगुरि बिथाङा आंनि सासे मोजां लोगो। बिथांजों टेलिफननि जोहै बिथाङा दुखु सुखुनि बाथ्राफोरखौ फोरमायहरदों, गावसोर हास्थायनाय बाथ्राफोरखौ रायज्लायहरदों। दा बेखौ नोंथांमोना आं भइस क्लिपआव खोनाहोगोन। दा बिनि सिगां आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। बाथ्राया जाहैबाय जाय जोबसालियाव थानाय जोहोलावफोर बिथांमोनहा जोंनि बर' रायजो राजाजों लोगोसे जोंनि बर' दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय मा लुबैदों बेखौ बिथांमोननि भइस क्लिपआव जों खोनागोन। आरो लोगोसे IPWOनि जिथु थांखि बिथांखि बिथां प्रेसिडेन्टआ आंनो फोरमायनाय मथेब्ला बर' हारिनि जाय अर्गेनाइजेसनफोर जेरै जोंनि एबसु जोंनि साहित्य सभा आरो बिदिनो गोबां जोंनि बर'नि अर्गेनाइजेसनफ्रा बिथांमोनखौ लानानै जाबायदि खामानिफोर मावगासिनो दं, बेबायदिनो बे IPWO आफादाबो गावसिनि रोंगौथिया जेसेबां दं बै रोंगौथिखौ लानानै बिथांमोनाबो बै जोबसालियाव थानाय जोहोलावफोरनि थाखाय नाजागासिनो दं। आरो लोगोसे बिथांमोना जोबसालियाव थानाय जोहोलावफ्रा IPWOनि आफादगिरि बिथांनो गांनै लाइजाम लिरनानै हरदों होननानै बिथां आफादगिरिया आंनो फोरमायहरदों। बेवहाय बे लाइजामाव मा लिरनानै फोरमायहरदों बेखौ बिथाङासो मिथिसिगौ। बिथाङा बुंदों बे लाइजामखौ आङो साननैसो उनाव बर' रायजो राजाफोरनि गेजेराव फरायथिनानै होनो थाखाय आङो थियारि होननानै बुंदों बिथाङा। अब्ला नोंथांमोना साननैसो उनाव बे लाइजामखौ खोनानो मोनगोन। आरो लोगोसे दा बिथाङा आफादगिरिया फोरमायहरबावदों आंनो जे IPWOआबो बिथां जोबसालियाव थानाय जोहोलावफोरखौ लानानै जे जोंनि इण्डियानि राष्ट्रपति मानगोनां द्रौपदी मुर्मु बिथांनिसिम लाइजाम लिरनानै हरनो थाखाय थियारि जाबाय होननानै बिथाङा आंनिसिम फोरमायहरदों। निस्सय जों सम सफैब्ला गासैखौबो जों मोनथिनो मोनगोन। आरो आं बेखौनो बुंगोन जे IPWOआबो जुदि बर' हारिनि थाखाय मोजां हाबायाव नांदोंब्ला आं बेखौ सेलुट खालामगोन। आं बेखौ बिथांमोनखौ बाख्नायगोन। दा बे समाव अडिअ क्लिप्सखौ एबा दाखालिनि बे अडिअ रेकर्डिंखौ आं नोंथांमोननो खोनासंहोनो लानाय जाबाय। गोजोन्थों। बुंहरफिन दे। आंथ' जेनेबा दाख्लैबो आदाया फैबाय, जोंथ' सिनाखिबो लालायनाय जायासै। आरो नोंथाङाबो माखासे लेखा हरनायखौबो आंबो नुदोंमोन, होमबाबो सोर हरनाय बेखौ माने जोङो समाबो थोयैनि थाखाय नायलायनाय जायासै। मोजाङै लोगोफोरजोंबो खबर लालायनाय जायाखै। बे समाबो गुसुं जाबायमोन बे बिदायनि थाखाय, बैसागु बिदायनि थाखाय। दा बिनि थाखाय आदाखौबो जोंबो बयबो सिनायजोबासै। खै एकजना सिनायबाय रायलायबाय, खिन्थु गोबाङानो सिनायाखिसै। गोबाङानो आदाखौ माने हमनो हायासै नालाय, बिनि थाखाय आं गासैनिफ्रायबो निमाहा बिहरनाय थाबाय। नोंनि नामा मा होनदोंमोनलाय? बिष्णु नार्जारि। बिष्णु नार्जारि। आफादाव बेरेमा होनो। आफादाव बेरेमा होनो ने? ओमफ्राय बिनिफ्राय नोंनि केसा मामोन दायो? नोंनि जेनेबा मा माबायाव दङमोन दा नोंनि माबा केसनि धाराया? केसाथ' सिगांनियाथ' जोंनाव जोब्बाय, मोनसे जोब्बाय जोबनाया। बेयो 2018आवनो जोबदों आरो। बेयाव जोङो साब्रैमोन कनभिक्सन जानाया। बेयाव निथुल दैमारि होननाय दं। निथुल दैमारियाथ' दिनै आंजों फैफादों केसआवनो। मोनसे बेलेग केस बे
2018 जोबनानै 2019 मायथाइयाव गोदान केस खालामफिनदों आरो एनआइ औ औ दा बिनि केसाव सोलिगासिनो दं आरो नोंनिया ओमफ्राय औ जों बे निथुलजों आंजोंनो ओमफ्राय मोनसे जोबनाया मामोन नोंना मोनसेयाबो एनआइआनो जोंना एनआइआनो एनआइआनोमोन औ औ औ ओमफ्राय दायो मा जानानै दं नोंना मोनसेया दाथ' सोलिगासिनो ओमफ्राय दिनै हियारिं होननाय खोनादों माबानिखौ हाइकर्टनिखौ आदसा आं बेखौबो रेटिं जागोन जोंनि साबानि जागोन होनना बुंनाय खोनादों नालाय औ बेखौ एसे खबर लाहरदो माने मा सिस्टेम खालामदों जोंथ' उकिलनि सायाव उकिलखौथ' मोजां उकिलखौ लाबा मोजां जागौ नालाय मस्ट सिनियरफोरखौ लायोबा मोजां जागौ आबसुनि दिफेन बर' सारनियाव सोंहरनो नागिरदों आरो ने औ बे आदानाव सोंहरनो नागिरदों मिथिनायाव बिसोरो जेनेबा उकिल हमदों आरो आबसुनिफ्राय ना बिसिनिफ्रायथ' हमाखै औ थारमाने जों सिगां हमखानायमोन नालाय बे रन्जन दैमारिनि उकिल दंमोन ना मानस सरनिया औ बेखौनो जोङो रायज्लायनानै आंजों बै निथुल दैमारि होननायजों लादोंमोन आरो हाइकर्टआव आरो ओमफ्राय दा माखासेयाथ' अजय बसुमतारियाथ' बे एके भट्टाचार्य होननाय माबा दिखे माबामोन निलय दत्तमोन बेथ' थैबाय थैनानै जेलावनो थैदों नामा बे बे उकिलसोमोन नालाय बेयो माने माबा मोनसे बेमाराव थैदों आरो गोब्राब बेमार जादों ओमफ्राय दा बिनि जुनियरफोर दङ जुनियरफ्रा मावगासिनो दं ओमफ्राय फारसेथिं जोंना सन्जय बरदलै होननाय दंमोन सिबिगिरि होननाय बेनाबो माने डिसि मिस्टा होननायमोन आरो दा जोंना उकिला गुबुन गुबुन जाजोबनानै दं नालाय दा बिनि बेलायाव माबोरै खालामखो सासेखौनो लाखो ना गुबुन गुबुनैनो गुबुन सानै माबानि जायोब्लाथ' साथाम जागोन नालाय उकिला दा बिनि सोमोन्दै माबोरै खालामदों बेखौ एसे खबर लाहरनो नंदों दा ओरैनो साननो थाङोब्लाथ' केसआ जोंना दिनै नैरोजा जिदाइननिफ्राय कनभेक्सन होनानै माखासे लाइफ थैजासिम जेल होनाय आरो फासि होनायखौ लानानै दं आरो नैरोजा नैजिथामाव गासै माबा जाहैबाय नालाय बोसोरबायानो 5 बोसोरानो जाबाय खोमा थारमाने बिनि गेजेरावनो एसे माबा मोनसे रिजाल्टखौ जानांगौमोन आरो खावलायनाया बयबो खावलायदों माने सोंलायो नालाय सोरबा सोरबा बिदिनो पार्टि अर्डार जानाय बहुदबो थायोमोन नालाय बिसोरबो माने माखासे सोरबा सोरबा बिदिनो हाइकर्टआव बोसोरथामनि गेजेरावनो माबा जायो नालाय बेखौ माबोरै सिस्टेम खालामदों गोग्लैनि माने माबा होबाय नालाय ओमफ्राय दा नै आपिल खालामना दोन्दोंमोन नालाय औ नै बेखौनो माने हियारिं दं दिनैबो बे हियारिंआ माने दिनै जागोन ना माबायदि आरो हियारिंखौ लानो थाखाय माने उकिलखौ बेखौ मानब सरियामखौ लादों ना गुबुन लादों बेखौ माने सोंहरनो नागिरदों आरो बेखौ लायोब्लाथ' दा खोनाबाय थादों रांनि बेलायाव सुबिदा जानानै दं नालाय निजे न'निफ्रायथ' हरनो हाखाया दा बिनि बेलायाव फरायसा आफादनिफ्राय दुलाराय फरायसा आफादनिफ्राय बर' आदाया माने बुंबाय थादोंमोन नालाय आंबो रायज्लायदों खेबसेसो रायज्लायनाया ओमफ्राय जों रायज्लायजोबगोन न'निया हरनो हाखाया होननाय हिसाबै माने माबायदि जाखो माने माखासे बे उकिलफ्राथ' न'निजोंसो रायज्लायनो लुबैयो नालाय बांसिन माने न'नि मानसिजों माब्रै माने न'नि मानसिजों रायज्लायनो माने रांखौ रां लुबैनाय उकिलनियाथ' बेनोसै बेनाबो माने माने बेखौनो माने गावसोर रायज्लायनो होननायखाय माबायदि सावरायमारदों बेखौनो खबर लाबाय नङाबा समाबो थोनाय नङा नालाय मालाबा मोजां सम लायोब्ला सम मोनोब्ला फैनायाथ' फैबाय थागोन अब्ला आं मोजां रायज्लायहरगोन बेनि सोमोन्दै माबोरै खालामदों माखासे दाख्लैबो बिदिनो साननो थाङोब्ला सिङाव हाबनो मोनैनि एसे दुखु मोननांदों जानो हागौ नाथाय दुखु मोनैया मोजां आरो रायजो हाबनो जायो नालाय मानो होनबा जेलनिसो खोथा नालाय जोंहाबो जेलाव थानाय साजानाय बोननानै दोनजानाय हिसाबै मा होनो सोरबा फैबाबो सिङाव सोनो लांनो होनबा हाया बेनिखायनो आरो जेल अथ'रिटिफ्राबो जेल अथ'रिटिनाव गोबां सरकारनि साख्रि
मावनायानो माने बेफोर बेलायाव बयहाबो गावनि साख्रिनि खोथा थायो गावनि दरमाहानि खोथा थायो होननानै गिनाय फैखायो नालाय आरो बेनिफ्राय बिसोर आंनो गुफुर लाइजाम बेखौ नै आदा बे लाइजामखौ नोङो एसे माबाबावनानै नायबावनानै बबेयावबा माबाफोर थालांदों नामा फोसाबनानै नोङो अननानै बेखौबो फोसाबनानै मावदो आरो रायजो गेजेराव ओमफ्राय बेनिफ्राय आङो नोंसोरजों रायलायनो मोननानै सुखु दुखुबो गोजोननाय मोनदों आं माने ओरैबायदि जादों मैयानो मैयाबो फैनानै लोगोआ नैबे लेखा आं बुंबाय मानसियाथ' गाहाय गस्ला गाननाय बे मानसियाथ' आं बिनि खाथियाव थानानै रायलायनायबो जायाखै सिनाखि लानायबो जायाखै बेसेबां दुखुसो मोननांबाय नामा होननानै माने साननानै दिनै आदानाव ओंखायनो आंथ' नाम्बार गैयामोन आंनाव ओंखायनो नाम्बारखौ लाबोनानै आदाजों रायलायनायनि गेजेरजों एसेबाबो नोंनि माहा बिहरनोसैलै होननानै नाम्बारखौ लाबोथारबाय आं माने मोजां जाफैदों नामा बे आंनो नोंसिनि थाखाय जोंनि इन्डिजिनियास पिपल अर्गानाइजेसन जानानै नोंसिनि थाखाय मैयानिफ्राय जोङो एकदम गोख्रोङै खामानि मावजेनबाय नोंसोरनि गनायनि माबानि बबे बबे लेभेलाव खामानि मावहरनांगौ बेखौ आङो जोंनि टिमखौ लानानै खामानि मावगासिनो दङ जोंनि दङ ओमफ्राय नों फंबाया बिसिम बर' सारनि खोथा बुंदों आबसुनि खोथा बिथांमोनजोंबो जोगाजोग जादोंबा बिथांमोनजोंबो जोगाजोगाव थादोंथाय आसा खालामदों बिसिनावबो आदानाव भुटान बर' आदानावबो आसा खालामदों जाहाथे बर'नि सासे मैखोम दैदेनगिरि जाबाय बेबो जाहाथे मोजाङै खामानिखौ मावलाङो ओरैनो जोङो मानोना बिटिआर गोरोबथाल' थाबा जानाय नङा मावनांगौ हाबाखौ जोङो जाफुंहोनो हायाबा बहुद गोनां जागोन आरो बर'नि थाखाय जोंहा माखासे माबायावबो बिथिङावबो एसे दावखोबाबो सिगांनियाथ' जोंनाव माबायावनो ससेयावनो गथाय जानानै दोननाय बायदि जायो बर'आ सिगाङाव दावखोनानै खामानिया जाबासो जानाया उनाव दोनजानाय जायो बेलेग केस जोङो दा बेयाव 2019 बेयावथ' गैजोबा जेनेबा ओरै बेलेगावबो लांनानै दोनहैथ'दों नालाय गासै 50ल'सो दं आरो 50आव कनभिक्सन जानाया 6जनसो जाबाय आरो सासेयाथ' क'क्राझाराव दंहैयो बेनिबो जोंथ' माबायदि दं बेखौ खबर लानो मोनला बे माबा होननाया प्रदीप ब्रह्म होननाया क'क्राझाराव दं ओमफ्राय सासेखौ सन्जु बरद'लैनिखौथ' केसआव लानानै दं केसआव केस दं नामा आदसा नोंसोर बे ग्रुपनिफ्राय सोरबा उदालगुरि बेलावबो दंफैयो नामा सासे दङ जों ओरैनो सिबिआरि होनो बे दाख्लै मोनसे लांनानै दोनहैदों बेखौ माने बेयाव केस दं नामा बेखौ फोजोबसिगोन नामा आरो गुबुन गुबुन जेलाव ओरैनो डिस्ट्रिक्ट जेलफ्रावबो दंलाबायो दंनायालाय जिखुनु जाया नोंसोर जे मोनसे दादोंना बे दादुं ग्रुपनिफ्राय नोंसिनि गासै जोबजानायफोरनि लिस्टखौ आं बिहरजोबदों औ दे जागोन दे आं सम मोनबा समाथ' ओंखारबाय मोनबाय थागोन नालाय उनफ्राव मोजां सावरायलायनोसै आदा सिगनेसारिफोरखौ आसा माबाफोर खालामगोन सरकारजों रायलायगोन बिदि होननानै जेलाव फैदों माबा मोनसे सानदों नामा बे मानिखौ सिगनेटरि बिटिआर गोरोबथानि सिगनेटरि बिटिआर गोरोबथा सिगनेटरिनि खोथाखौ रायलायोबाथ' दुखुनांथाव जोबोद दुखुनांथाव बिथांमोना गोरों
बेनाबो माने डिकि मिश्रा होननायमोन आरो दिनै जों सोरखौबा फनखौबो रायज्लायनो गुबुन माबा गाज्रि मोना बिनि बेलायाव माबोरै सोरबा रन्जन दैमारिखौबो गाज्रि मोना गुबुनैनो सोरबा गबिन्दखौबो गाज्रि मोनाखै आरो सोरबा सावरायग्राखौबो जोङो गाज्रि मोना मानो होनबा बर'निनो दैदेनगिरि बिथांमोना दैदेनगिरि ओरैनो बिदिनो नाथाय माखासे गावसोर गोरों हिसाबै माखासे खोथाफोरखौ नायनानै माखासे खालामनानै बिथांमोना माखासे जयै खौसेयै खौसेयावनो गोरोबथायावनो मोजाङै जानानै फैखायोब्ला बेखिनिखौ जोङो सानाखै नङा बेखौ सानदोंमोन आरो औ आरो दाथ' बेखौथ' बुंबाबोथ' आरो जोंथ' माथो खालामबावनो जानानै थांबाय जोङो आरो हमनो थाङोब्ला सोरबा माबाखौ दमखौ रागा जोंनानै जाया जोंना आफाद हिसाबै दायथ'आ आफादगिरिफोरनावनो दंमोन जाय बिथांमोना दिल्लीयाव थांनानै सुक्ति खालामहैदों बिथांमोननाव दायथ' दंमोन बिथांमोना गावसोरनि सोरबाया केस गैया जानो हागौ बिथांनिनो फेडारेलफोर दंमोन दैदेनगिरिफोर दंमोन बिथांमोना साननांगौमोन आंहाबो फेडाराव सोलिगासिनो दङ आंहाबो गावनि मानसि दङ होननानै नाथाय आरो जाय बिथांमोना गाव केसाव दङ जायनि थाखाय दाय गोनां मानसि बिथाङाबो गावनो साननांगौमोन आंहा दाय दं आरो लोगोसे माखासे केडारफोर दं आं बिथांमोनखौबो साननांगोन आंखौबो साननांगोन आरो बर' रायजोखौबो साननांगोन होननानै थि मोनसे थांखि लानानै आवगायोब्ला मोजांमोन आरो दा बेखिनि जायाव बिथांमोननि गोरोन्थिनि थाखाय गावजों गाव नायनानै गोरोबलायनि थाखाय माखासे दैदेनगिरिफोरनाव जोंनाव बर'फोरनाव बिदिनो गावखौनो गोरोंसिन होननाय बाथ्राया दं आरो गोरोंसिन होननानै माने आरो मालायनि सोरनिबा सेक्रेटारि मालायनि गावखौ गोरोंसिन जायगायाव गोरोंसिन होननानै गुबुननि सिङाव थानायबो दं गोबाङानो मिथिखायो दा जियानो जा दा जोङो आसा खालामदों दिनै दानि गोदान आसा खालामदों आसा खालामाखै नङा खालामगासिनो दङ जोङो बिथांमोना बेथ' थैबाय नाजादों बेखौ आसा खालामगासिनो नुहुरदों जों एसे एनै माबायदिबा साक्सेस जागोन बेफोरखौ बिथांमोना मोजाङै गासै बर'नि मेलेमफोर बिथांमोनबो दङ आरो बे मोनसे खोथा केसखौथ' जाय केस जानाय बेसो गाव केस माबायदि सोलिदों बेखौ मिथिखायो बेथ' माने केसआनो जा मायानो जा बे माखासे केसखौथ' केसाव थानाय मानसिनाबो मिथिया नालाय बिनि बेलायाव माबायदि आरो सासेखौनो लाखो माखासे गुबुन लानानैनो जोंनि दा रायजो राजाफ्राबो साननो हागौ जेनेबा बर' रायजो राजा साननो हागौ माने केसा खबर लाहरनो गगोन जोंबो आसा खालामदों गगोन नाथाय साननो थाङोब्लाथ' गोख्रोङै नाजानाय गैयाबा माबा जालांगोन आरो गोरोन्थि जालांगोन आरो मोनसे खोथा सोंनो मोनाखै रन्जन दैमारिनिफ्राय फैगोन दङ होनदोंमोन नैबे सेन्ट्रेल जेलाव सयजनसो दङ दा सयजनखौल'सै आरो औ दा सयजन दङ दा सासेयाथ' गैया नालाय माने सेन्ट्रेल जेल माने बेयाव सिङावथ' माबा दङ गावथ' ओरै बायहेरायाव दंफैयो दा साराथ' कावलिपारायाव दङ दाख्लै हमनानै देर घन्टासो सावरायलायनो मोनदों रन्जन दैमारिजों ओरैजाय साबा दङ सिङाव गावजों सयजन औ बिथांमोनाबो जाबाय सोरबाबा 12 बोसोर सोरबा 2 बोसोर गोजों जाबायानो बुंनो थाङोब्ला माखासे खोथाफ्राथ' दैदेनगिरि सायावनो गोग्लैयो आरो ओंखायनो बुंनो थांला माबा सुबिदाखौ लानानै मालाबा मोजां नोंबो हाजिर जाफैनो फैनानै दिनै आं बेखिनिखौ रायलायहरबाय दाख्लै लोगो मोन जेल सिङाव सोलिगासिनो ओमफ्राय दिनै हियारिं होननाय खोनादों माबानिखौ हाइकर्टनिखौ आदसा आं बेखौबो रेटिं जागोन जोंनि साबानि जागोन होनना बुंनाय खोनादों नालाय औ बेखौ एसे खबर लाहरदो माने मा सिस्टेम खालामदों जोंथ' उकिलनि सायाव उकिलखौथ' मोजां उकिलखौ लाबा मोजां जागौ नालाय सिनियर मस्ट सिनियरफोरखौ लायोबा मोजां जागोन आबसुनि डिफेन्स बर' सारनियाव सोंहरनो नागिरदों आरो ने औ बे आदानाव सोंहरनो नागिरदों मिथिनायाव बिसोरो जेनेबा उकिल हमदों आरो आबसुनिफ्राय ना
ना बिसिनिफ्रायथ' हमाखै औ थारमाने जों सिगां हमखानायमोन नालाय बे रन्जन दैमारिनि उकिल दंमोन ना ओइ मानस सरनिया औ औ बेखौनो जोङो रायज्लायनानै आंजों बै निथुल दैमारि होननायजों लादोंमोन आरो ने हाइकर्टआव आरो हाइकर्टआव लादों ओमफ्राय दा माखासेयाथ' अजय बसुमतारियाथ' बे एके भट्टाचार्य होननाय ओइ माबा दिके माबामोन निलय दत्तमोन औ बेथ' थैबाय जेलाव थैदों थैनानै हा जेलावनो थैदों नामा बे ना बे उकिलसोमोन नालाय बेयो माने माबा मोनसे बेमाराव थैदों आरो गोब्राब बेमार जादों ओमफ्राय दा बिनि जुनियरफोर दङ जुनियरफ्रा मावगासिनो दं ओमफ्राय फारसेथिं जोंना सन्जय बरदलै होननाय दंमोन सिबिगिरि होननाय बेनाबो माने डिके मिश्रा होननायमोन आरो दा जोंना उकिला गुबुन गुबुन जाजोबनानै दं नालाय दा बिनि बेलायाव माबोरै खालामखो सासेखौनो लाखो ना गुबुन गुबुनैनो गुबुन सानै माबानि जायोब्लाथ' साथाम जागोन नालाय उकिला बिनि सोमोन्दै माबोरै खालामदों बेखौ एसे खबर लाहरनो नोंथांमोन दा ओरैनो साननो थाङोब्लाथ' केसा जोंना दिनै अक्ट'बरनिफ्राय 2018निफ्राय कनभेकसन होनानै माखासे लाइफ थैजासिम जेल होनाय आरो फासि होनायखौ लानानै नोंनि नामा मा होनदोंमोनलाय बिष्णु नार्जारि बिष्णु नार्जारि आफादाव बेरेमा होनो आफादाव बेरेमा होनो ने ओमफ्राय बिनिफ्राय नोंनि केसा मामोन दायो नोंनि जेनेबा मा माबायाव दङमोन दा नोंनि माबा केसनि धाराया केसाथ' सिगांनियाथ' जोंनाव जोब्बाय मोनसे जोब्बाय जोबनाया बेयो 2018आवनो जोबदों आरो बेयाव जोङो साब्रैमोन कनभेकसन जानाया बेयाव निथुल दैमारि होननाय दं निथुल दैमारियाथ' दिनै आंजों फैफादों केसावनो ज' मोनसे बेलेग केस बे 2018आव जोबनानै 2019 मायथाइयाव गोदान केस खालामफिनदों आरो एनआइए दा बिनि केसाव सोलिगासिनो दं आरो नोंनिया जों बे निथुलजों आंजोंनो ओमफ्राय मोनसे जोबनाया मामोन नोंना मोनसेयाबो एनआइएआनो जोंना एनआइएआनोमोन ओमफ्राय दायो मा जानानै दं नोंनिया मोनसेया दाथ' सोलिगासिनो ओमफ्राय दिनै हियारिं होननाय खोनादों माबानिखौ हाइकर्टनिखौ आदसा आं बेखौबो रेटिं जागोन जोंनि साबानि जागोन होनना बुंनाय खोनादों नालाय बेखौ एसे खबर लाहरदों माने मा सिस्टेम खालामदों जोंथ' उकिलनि सायाव उकिलखौथ' मोजां उकिलखौ लाबा मोजां जागौ नालाय मस्ट सिनियरफोरखौ लायोबा मोजां जागोन आबसुनि दिफेन्स बर' सारनियाव सोंहरनो नागिरदों आरो ने बे आदानाव सोंहरनो नागिरदों मिथिनायाव बिसोरो जेनेबा उकिल हमदों आरो आबसुनिफ्राय ना बिसिनिफ्रायथ' हमाखै थारमाने जों सिगां हमखानायमोन नालाय बे रन्जन दैमारिनि उकिल दंमोन ना ओइ मानस सरनिया बेखौनो जोङो रायज्लायनानै आंजों बै निथुल दैमारि होननायजों लादोंमोन आरो हाइकर्टआव आरो लादों ओमफ्राय दा माखासेयाथ' अजय बसुमतारियाथ' बे एके भट्टाचार्य होननाय ओइ माबा दिके माबामोन निलय दत्तमोन बेथ' थैबाय थैनानै जेलावनो थैदों नामा बे बे उकिलसोमोन नालाय बेयो माने माबा मोनसे बेमाराव थैदों आरो गोब्राब बेमार जादों ओमफ्राय दा बिनि जुनियरफोर दङ जुनियरफ्रा मावगासिनो दं ओमफ्राय फारसेथिं जोंना सन्जय बरदलै होननाय दंमोन सिबिगिरि होननाय बेनाबो माने डिके मिश्रा होननायमोन आरो दा जोंना उकिला गुबुन गुबुन जाजोबनानै दं नालाय दा बिनि बेलायाव माबोरै खालामखो सासेखौनो लाखो ना गुबुन गुबुनैनो गुबुन सानै माबानि जायोब्लाथ' साथाम जागोन नालाय उकिला बिनि सोमोन्दै माबोरै खालामदों बेखौ एसे खबर लाहरनो नोंथांमोन दा ओरैनो साननो थाङोब्लाथ' केसा जोंना दिनै अक्ट'बरनिफ्राय 2018निफ्राय कनभेकसन होनानै माखासे लाइफ थैजासिम जेल होनाय आरो फासि होनायखौ लानानै नोंनि नामा मा होनदोंमोनलाय बिष्णु नार्जारि आफादाव बेरेमा होनो ने ओमफ्राय बिनिफ्राय नोंनि केसा मामोन दायो नोंनि जेनेबा मा माबायाव दङमोन दा नोंनि माबा केसनि धाराया केसाथ' सिगांनियाथ' जोंनाव जोब्बाय मोनसे जोब्बाय जोबनाया बेयो 2018आवनो जोबदों आरो बेयाव जोङो साब्रैमोन कनभेकसन जानाया बेयाव निथुल दैमारि होननाय दं निथुल दैमारियाथ' दिनै आंजों फैफादों केसावनो ज' मोनसे बेलेग केस बे 2018आव जोबनानै 2019 मायथाइयाव गोदान केस खालामफिनदों आरो एनआइए दा बिनि केसाव सोलिगासिनो दं आरो
ओमफ्राय औ जों बे निथुलजों आंजोंनो। ओमफ्राय मोनसे जोबनाया मामोन नोंना? मोनसेयाबो एनआइएआनो जोंना एनआइएआनो। एनआइएआनोमोन। औ औ। ओमफ्राय दायो मा जानानै दं नोंनिया मोनसेया? मोनसेया दाथ' सोलिगासिनो ओमफ्राय दिनै हियारिं होननाय खोनादों माबानिखौ हाइकर्टनिखौ। आदसा आं बेखौबो रेटिं जागोन जोंनि साबानि जागोन होनना बुंनाय खोनादों नालाय। औ बेखौ एसे खबर लाहरदो माने मा सिस्टेम खालामदों जोंथ' उकिलनि सायाव उकिलखौथ' मोजां उकिलखौ लाबा मोजां जागौ नालाय सिनियर मस्ट सिनियरफोरखौ लायोबा मोजां जागौमोन। आबसुनि दिफेन्स बर' सारनियाव सोंहरनो नागिरदों आरो ने? औ बे आदानाव सोंहरनो नागिरदों। मिथिनायाव बिसोरो जेनेबा उकिल हमदों आरो आबसुनिफ्राय ना? ना बिसिनिफ्रायथ' हमाखै औ थारमाने जों सिगां हमखानायमोन नालाय बे रन्जन दैमारिनि उकिल दंमोन ना मानस सरनिया। भारत सरनिया औ। औ बेखौनो जोङो रायज्लायनानै आंजों बै निथुल दैमारि होननायजों लादोंमोन आरो। लादोंमोन ने? हाइकर्टआव आरो। हाइकर्टआव लादोंमोन। ओमफ्राय दा माखासेयाथ' अजय बसुमतारियाथ' बे एके भटाचार्ज होननाय माबा दिखे माबामोन निलय दत्तमोन। औ बेथ' थैबाय। जेलाव थैदों थैनानै हा? जेलावनो थैदों नामा बे? ना बे उकिलसोमोन नालाय बेयो माने माबा मोनसे बेमाराव थैदों आरो। औ गोब्राब बेमार जादों ओमफ्राय दा बिनि जुनियरफोर दङ जुनियरफ्रा मावगासिनो दं ओमफ्राय फारसेथिं जोंना सन्जय बरदलै होननाय दंमोन औ सिबिगिरि होननाय। औ बेनाबो माने डिके मिश्रा होननायमोन आरो। औ औ। दा जोंना उकिला गुबुन गुबुन जाजोबनानै दं नालाय। औ। दा बिनि बेलायाव माबोरै खालामखो सासेखौनो लाखो ना गुबुन गुबुनैनो गुबुन सानै माबानि जायोब्लाथ' साथाम जागोन नालाय उकिला। बिनि सोमोन्दै माबोरै खालामदों बेखौ एसे खबर लाहरनो नंदोंमोन। दा ओरैनो साननो थाङोब्लाथ' केसा जोंना दिनै अक्टरनिफ्राय 2018निफ्राय कनभेकसन होनानै माखासे लाइफ फैजासिम जेल होनाय आरो फासि होनायखौ लानानै नोंनि नामा मा होनदोंमोनलाय? बिष्णु नार्जारि। बिष्णु नार्जारि। आफादाव बेरेमा होनो। आसाराव बेरेमा होनो ने? औ। ओमफ्राय बिनिफ्राय नोंनि केसा मामोन दायो नोंनि जेनेबा मा माबायाव दङमोन दा नोंनि माबा केसनि धाराया? केसाथ' सिगांनियाथ' जोंनाव जोब्बाय मोनसे जोब्बाय जोबनाया बेयो 2018आवनो जोबदों आरो। औ औ औ। बेयाव जोङो साब्रैमोन कनभेकसन जानाया बेयाव निथुल दैमारि होननाय दं निथुल दैमारियाथ' दिनै आंजों फैफादों केसावनो। ज' मोनसे बेलेग केस बे 2018आव जोबनानै 2019 मायथाइयाव गोदान केस खालामफिनदों आरो एनआइए। औ औ औ। दा बिनि केसाव सोलिगासिनो दं आरो। नोंनिया? ओमफ्राय औ जों बे निथुलजों आंजोंनो। ओमफ्राय मोनसे जोबनाया मामोन नोंना? मोनसेयाबो एनआइएआनो जोंना एनआइएआनो। एनआइएआनोमोन। औ औ। ओमफ्राय दायो मा जानानै दं नोंनिया मोनसेया? मोनसेया दाथ' सोलिगासिनो ओमफ्राय दिनै हियारिं होननाय खोनादों माबानिखौ हाइकर्टनिखौ। आदसा आं बेखौबो रेटिं जागोन जोंनि साबानि जागोन होनना बुंनाय खोनादों नालाय। औ बेखौ एसे खबर लाहरदो माने मा सिस्टेम खालामदों जोंथ' उकिलनि सायाव उकिलखौथ' मोजां उकिलखौ लाबा मोजां जागौ नालाय सिनियर मस्ट सिनियरफोरखौ लायोबा मोजां जागौमोन। आबसुनि दिफेन्स बर' सारनियाव सोंहरनो नागिरदों आरो ने? औ बे आदानाव सोंहरनो नागिरदों। मिथिनायाव बिसोरो जेनेबा उकिल हमदों आरो आबसुनिफ्राय ना? ना बिसिनिफ्रायथ' हमाखै औ थारमाने जों सिगां हमखानायमोन नालाय बे रन्जन दैमारिनि उकिल दंमोन ना मानस सरनिया। भारत सरनिया औ। औ बेखौनो जोङो रायज्लायनानै आंजों बै निथुल दैमारि होननायजों लादोंमोन आरो। लादोंमोन ने? हाइकर्टआव आरो। हाइकर्टआव लादोंमोन। ओमफ्राय दा माखासेयाथ' अजय बसुमतारियाथ' बे एके भटाचार्ज होननाय माबा दिखे माबामोन निलय दत्तमोन। औ। बेथ' थैबाय। जेलाव थैदों नामा? थैनानै हा? जेलावनो थैदों नामा बे? ना बे उकिलसोमोन नालाय बेयो माने माबा मोनसे बेमाराव थैदों आरो। औ गोब्राब बेमार जादों ओमफ्राय दा बिनि जुनियरफोर दङ जुनियरफ्रा मावगासिनो दं ओमफ्राय फारसेथिं जोंना सन्जय बरदलै होननाय दंमोन औ सिबिगिरि होननाय। औ बेनाबो माने डिके मिश्रा होननायमोन आरो। औ औ। दा जोंना उकिला गुबुन गुबुन जाजोबनानै दं नालाय। औ। दा बिनि बेलायाव माबोरै खालामखो सासेखौनो लाखो ना गुबुन गुबुनैनो गुबुन सानै माबानि जायोब्लाथ' साथाम जागोन नालाय उकिला। बिनि सोमोन्दै माबोरै खालामदों बेखौ एसे खबर लाहरनो नंदोंमोन। दा ओरैनो साननो थाङोब्लाथ' केसा जोंना दिनै अक्टरनिफ्राय 2018निफ्राय कनभेकसन होनानै माखासे लाइफ फैजासिम जेल होनाय आरो फासि होनायखौ लानानै
नोंनि नामा मा होनदोंमोनलाय? बिष्णु नार्जारि। बिष्णु नार्जारि। आफादाव बेरेमा होनो। आफादाव बेरेमा होनो ने? औ। ओमफ्राय बिनिफ्राय नोंनि केसा मामोन दायो? नोंनि जेनेबा मा माबायाव दङमोन दा नोंनि माबा केसनि धाराया? केसाथ' सिगांनियाथ' जोंनाव जोब्बाय, मोनसे जोब्बाय जोबनाया। बेयो 2018आवनो जोबदों आरो। औ औ औ। औ, बेयाव जोङो साब्रैमोन कनभिक्सन जानाया। बेयाव निथुल दैमारि होननाय दं। निथुल दैमारियाथ' दिनै आंजों फैफादों केसावनो। ज' मोनसे बेलेग केस। बे 2018आव जोबनानै 2019 मायथाइयाव गोदान केस खालामफिनदों आरो NIA। औ औ औ। दा बिनि केसाव सोलिगासिनो दं आरो। नोंनिया? ओमफ्राय औ, जों बे निथुलजों आंजोंनो। ओमफ्राय मोनसे जोबनाया मामोन नोंना? मोनसेयाबो NIA-आनो जोंना NIA-आनो। NIA-आनोमोन? औ औ औ। ओमफ्राय दायो मा जानानै दं नोंनिया मोनसेया? मोनसेया दाथ' सोलिगासिनो। ओमफ्राय दिनै हियारिं होननाय खोनादों माबानिखौ, हाइकर्टनिखौ। आदसा आं बेखौबो रेटिं जागोन, जोंनि साबानि जागोन होनना बुंनाय खोनादों नालाय। औ, बेखौ एसे खबर लाहरदो, माने मा सिस्टेम खालामदों। जोंथ' उकिलनि सायाव उकिलखौथ' मोजां उकिलखौ लाबा मोजां जागौ नालाय, सिनियर मस्ट सिनियरफोरखौ लायोबा मोजां जागौमोन। आबसुनि दिफेन बर' सारनियाव सोंहरनो नागिरदों आरो ने? औ, बे आदानाव सोंहरनो नागिरदों। मिथिनायाव बिसोरो जेनेबा उकिल हमदों आरो आबसुनिफ्राय ना? ना, बिसिनिफ्रायथ' हमाखै। औ। थारमाने जों सिगां हमखानायमोन नालाय, बे रन्जन दैमारिनि उकिल दंमोन ना, मानस सरनिया। मानस सरनिया, औ। औ, बेखौनो जोङो रायज्लायनानै आंजों बै निथुल दैमारि होननायजों लादोंमोन आरो। लादोंमोन ने? हाइकर्टआव आरो। हाइकर्टआव लादोंमोन। ओमफ्राय दा माखासेयाथ' अजय बसुमतारियाथ' बे एके भट्टाचार्य होननाय, माबा माबामोन, निलय दत्तमोन। औ। बेथ' थैबाय। जेलाव थैदों नामा? हा? जेलावनो थैदों नामा बे? ना, बे उकिलसोमोन नालाय। बेयो माने माबा मोनसे बेमाराव थैदों आरो। गोब्राब बेमार जादों। ओमफ्राय दा बिनि जुनियरफोर दङ। जुनियरफ्रा मावगासिनो दं। ओमफ्राय फारसेथिं जोंना सन्जय बरदलै होननाय दंमोन। औ। सिबिगिरि होननाय। औ। बेनाबो माने डिके मिश्रा होननायमोन आरो। औ औ। दा जोंना उकिला गुबुन गुबुन जाजोबनानै दं नालाय। औ। दा बिनि बेलायाव माबोरै खालामखो, सासेखौनो लाखो ना गुबुन गुबुनैनो गुबुन सानै माबानि जायोब्लाथ' साथाम जागोन नालाय उकिला। औ। बिनि सोमोन्दै माबोरै खालामदों बेखौ एसे खबर लाहरनो नोंथांमोन। दा ओरैनो साननो थाङोब्लाथ' केसा जोंना दिनै 2018निफ्राय कनभेकसन होनानै माखासे लाइफ थैजासिम जेल होनाय आरो फासि होनायखौ लानानै। नोंनि नामा मा होनदोंमोनलाय? बिष्णु नार्जारि। बिष्णु नार्जारि। आफादाव बेरेमा होनो। आफादाव बेरेमा होनो ने? औ। ओमफ्राय बिनिफ्राय नोंनि केसा मामोन दायो? नोंनि जेनेबा मा माबायाव दङमोन दा नोंनि माबा केसनि धाराया? केसाथ' सिगांनियाथ' जोंनाव जोब्बाय, मोनसे जोब्बाय जोबनाया। बेयो 2018आवनो जोबदों आरो। औ औ औ। औ, बेयाव जोङो साब्रैमोन कनभिक्सन जानाया। बेयाव निथुल दैमारि होननाय दं। निथुल दैमारियाथ' दिनै आंजों फैफादों केसावनो। ज' मोनसे बेलेग केस। बे 2018आव जोबनानै 2019 मायथाइयाव गोदान केस खालामफिनदों आरो NIA। औ औ औ। दा बिनि केसाव सोलिगासिनो दं आरो। नोंनिया? ओमफ्राय औ, जों बे निथुलजों आंजोंनो। ओमफ्राय मोनसे जोबनाया मामोन नोंना? मोनसेयाबो NIA-आनो जोंना NIA-आनो। NIA-आनोमोन? औ। औ औ। ओमफ्राय दायो मा जानानै दं नोंनिया मोनसेया? मोनसेया दाथ' सोलिगासिनो। ओमफ्राय दिनै हियारिं होननाय खोनादों माबानिखौ, हाइकर्टनिखौ। आदसा आं बेखौबो रेटिं जागोन, जोंनि साबानि जागोन होनना बुंनाय खोनादों नालाय। औ, बेखौ एसे खबर लाहरदो, माने मा सिस्टेम खालामदों। जोंथ' उकिलनि सायाव उकिलखौथ' मोजां उकिलखौ लाबा मोजां जागौ नालाय, सिनियर मस्ट सिनियरफोरखौ लायोबा मोजां जागौमोन। आबसुनि दिफेन बर' सारनियाव सोंहरनो नागिरदों आरो ने? औ, बे आदानाव सोंहरनो नागिरदों। मिथिनायाव बिसोरो जेनेबा उकिल हमदों आरो आबसुनिफ्राय ना? ना, बिसिनिफ्रायथ' हमाखै। औ। थारमाने जों सिगां हमखानायमोन नालाय, बे रन्जन दैमारिनि उकिल दंमोन ना, मानस सरनिया। मानस सरनिया, औ। औ, बेखौनो जोङो रायज्लायनानै आंजों बै निथुल दैमारि होननायजों लादोंमोन आरो। लादोंमोन ने? हाइकर्टआव आरो। हाइकर्टआव लादोंमोन। ओमफ्राय दा माखासेयाथ' अजय बसुमतारियाथ' बे एके भट्टाचार्य होननाय, माबा माबामोन, निलय दत्तमोन। औ। बेथ' थैबाय। जेलाव थैदों नामा? हा? जेलावनो थैदों नामा बे? ना, बे उकिलसोमोन नालाय। बेयो माने माबा मोनसे बेमाराव थैदों आरो। गोब्राब बेमार जादों। ओमफ्राय दा बिनि जुनियरफोर दङ। जुनियरफ्रा मावगासिनो दं। ओमफ्राय फारसेथिं
जोंना सन्जु बरदलै होननाय दंमोन सिबिगिरि होननाय बेनाबो माने डिके मिश्रा होननायमोन आरो दा जोंना उकिला गुबुन गुबुन जाजोबनानै दं नालाय दा बिनि बेलायाव माबोरै खालामखो सासेखौनो लाखो ना गुबुन गुबुनैनो गुबुन सानै माबानि जायोब्लाथ' साथाम जागोन नालाय उकिला बिनि सोमोन्दै